हाय फ्रेंड्स नैबे समाव आं दंफैयो चिरां जिल्लानि नैबे दुब्लिबारियाव लोगोसे नोंथांमोना नुबाय दं बेवहाय नैबे दुब्लिबारियाव गोबां आबाद मावखायो नाथाय बे खेबाव माने नखरारि आदबजों मोनसे गोदान आबाद मावनो नागिरदों बेनो जाहैबाय ड्रागन तो नोंथांमोना नुनो मोनदों बेफोर खुन्थियाखौ बे औवा बुरखाजोंनो बेबायदि खुन्थिया 7 फुट खुन्थिया बानायनानै टेस्ट खालामनो नागिरदों स' बेवहाय आं मिथिनायाव C भेराइटिनि जा ड्रागन बेखौ गायजेननो नागिरदों स' बेवहाय खामानि मावगासिनो दङ नोंथांमोना नुबाय दङ बेफोरबायदि गासै खुन्थियाफोरखौ रेडि बानायबाय दङ स' आं नोंथांमोननो दिन्थिनि बेनि जा ड्रागन गोबाङानो बेखौ नुफेराखै बेयो इउरप कान्ट्रिनिफ्राय फैनाय आमेरिकानिफ्राय स' नोंथांमोना नुनो हादों नैबेबायदि बे C भेराइटिनि प्लान्ट ड्रागना गासै मोनथाम रोखोमनि दङ A भेराइटि B भेराइटि आरो C भेराइटि A भेराइटिया गोमो जातनि जायो लोगोसे B भेराइटिया जाहैबाय पिंक कालार जागोन बे फिथाइया नाथाय बेनि सिंनि जा जाग्रा बेखिनिया गुफुर कालारनि जायो लोगोसे C भेराइटिया जाहैबाय पिंक कालार गासैबो सिङावबो स' C भेराइटिया आथिखालाव जोबोर मुंदांखा 350 पार किल' जोंनि बे आसामनि मार्केटाव पाइकारि रेटआव फानगासिनो दङ लोगोसे रिटेल प्राइसआव जायगा लाना जायगा 400 500 बेबायदि स' बेवहाय बिथांमोना खम खरसनि गेजेरजोंनो बे ड्रागन आबादखौ मावजेननो लादों बेनिखायनो बिथांमोना सिमेन्टनि पल बानायालासिनो बेबायदि औवा बुरखानि पलफोरखौ बानायदों 7 फुट 7 फुट आरो बेनि गायनायनि जा डिसटेन्स बेयो जाहैबाय हमनानै ला बे खुन्थियानिफ्राय बै खुन्थियासिम 7 फुट 7 फिट लोगोसे बेजोंबो 7 फिट डिसटेन्सआव दोननाय जादों बेवहाय 10 फिटसो दोनोबा मोजांसिन जायो नाथाय बेयो ट्रायलनि कारणे बेबायदि लाखिनाय जादों स' नैबे समाव हासारफोरखौ मिक्स खालामबाय दङ दा सानसुफु समनि थाखाय बेखौ गायथ'नाय जायाखै मानो होनब्ला मोसौनि जा गोबोर हासार नोंथांमोना नुदों बेबायदि जा गोबोर हासार बेफोरखौ हाजों मिक्स खालामनानै सान्दुङाव दसे दोनोब्ला बेवहाय जा मिथेन गेस थायो बे मिथेन गेसा ओंखारलांनायनि उनाव आबादखौ गायोब्ला मोजां जायो फाइनली जोंना ड्रागनखौ गायनो स्टार्ट जानोसै बेलासि सम जाबाय स' नोंथांमोना नुनो मोनदों गासै माने रेडि जाबाय बेवहाय जाखिनि खुन्थियाफोर गायदों बेफोर अलमोस्ट रेडि आरो जागा जोङो बेवहाय ड्रागननि जा फुलि बेफोरखौ रानजोब्बाय थ' टेक्निकेलि जों ओरैनो जुदि सिमेन्टनि पलब्लाथाय फांब्रै गायो नाथाय बे औवानि कारणे जोंना स्कुवेर शेप जायाखै राउन्ड बेनिखायनो जोङो फांथाम खरि गायगोन स' नोंथांमोननो दिन्थिनि आरो जा बिथांमोना ड्रागनखौ गायगोन लोगो माने हासार होनानै माने गोबोरनि हासारखौ होग्रा गायनो नाङा मानो होनब्ला बेवहाय मिथेन गेस जायो हायोब्ला बेखौ हाजों मिक्स खालामना सानसे दोननानै गायबा बांसिन मोजां रिजाल्ट मोनगोन आरो नङाब्लाबो फुंनि समाव सान्दुं ओंखारनाय समाव गोबोरखौ फेनस्राना होनानै बेनिफ्राय ओंखारलांखांनाय जिखिनि गेस बेनि उनाव नोंथांमोना गायबा मोजां स' जों बेलासिनि 4 बाजिसो जाबाय स' जों गायनो स्टार्ट खालामबाय नै फंबाया रोगागासिनो दङ फांसे स' बेवहाय
जोङो रेडि खालामगासिनो दं नोंथांमोननो गायनो देखायनोसै स' बेनो खम खरसनि गेजेराव नोंथांमोना जुदि ट्रायल हिसाबै ड्रागनखौ गायजेनना नायनो नागिरदोंबा बेबायदि औवा खुन्थियाजोंनो स्टार्ट खालामनो हायो खम बाजेटनि गेजेराव कमल बसुमतारी बिथाङा गोदान माने इउरप कान्ट्रिनिफ्राय फैनाय ड्रागन खेथिखौ बानायनो नागिरदों स' बिथांनिफ्राय आं मिथिनो लागोन स' नोंथाङा बुंदो बेवहाय फांबेसे करि गायनो नागिरदों दा आङो मोनसे खुन्थायाव मोनथाम फुलि करि गायगोन दिनै फार्स्ट माने खेथिखौ दिनै जागायजेनदों आरो गायदों ओमफ्राय आं माने बिदिनो मबाइलाव नुनानै बुस्थुखौ गायनो माने खोब इच्छा जाबाय फुलिखौ लाबोबाय लाबोनानै दिनै नै दा गायबाय दं आङो ओमफ्राय बे सि भेराइटिनि आरोना बे पिंक कालारा थ' इउटुबावथ' नोंथाङा बेखौ माने मा होनो औवानि खुन्थिया नुवाखैमोन ओमफ्राय औवानि खुन्थिया होनायनि जाहोना औवानि खुन्था माने दा जों माने पाक्का माने खुन्थाखौ बानायब्रबनो हादिया माने औवाखौनो माबानानै लाबोब्रबनानै गायनाय जाबाय आरो उनावहाय माने खेथिया जाबाथाय जोङो बेखौ पाक्का खुन्था होनोसै ओमफ्राय नोंथाङा मा बेखौ इयुनाव माने फेदेरबावगोन नङा फार्मखौ आं एसे उनाव मोजां जाबा खेथिया बारायगोन आङो ओमफ्राय माबायदि मोनदों नोंथाङा गोदान खेथि हिसाबै नोंथाङा मा आखा खालामदों दाथ' ओरैनो फुलिखौ गायनानै मोजाङानो नांदों ओमफ्राय बे मानला लांगोन आरो ना बे मानलानानै गोजौ जागोन बेयाव खाथाबनांगोन ओमफ्राय फिथाइया खै मासनि गेजेराव थायो होनना मिथिदों ओरैनो 8 मासनि गेजेराव थायगोन आरो ना ओमफ्राय नोंथाङा बेखौ बे दुब्लिबारियाव गिबि ना ओमफ्राय गुबुनफ्रा सोंदों नामा बे मा सिजौ रोखोमनि माबा गायबाय दं होननानै ओरैनो सोंदों मानसिफोरा नुनानै मा खेथि बियो होननानै माने नुनायावथ' माबा सुरखम सिजौआनो सेम दे ओमफ्राय बेसेबां दाल गायदो बेवहाय नोंथाङा दा बेसेबां खुन्थिया बेयाव आं 200 दाल लाबोनाय जादों दाना खुन्थिया हिसाबै फांथाम करि आरो ना दे गोजोननाय थाबाय नोंथाङा मोजाङै गायनो हाथो लोगोसे फैबाय थानाय समाव नोंथांनि फार्मा जुदि मोजां जायोब्ला बे ड्रागन फार्मा दिन्थिबावगोन ना थ' गोजोननाय खेथिखौ धैल' जोंनि खोनानाय मथे मार्केटआव बिराद मोजां ओमफ्राय नोंथाङा बेखौ गायजेननो कारनै मानिफ्राय गोसो जानाय गोसो गुदुं माब्रै जानाय मायाव नुजेनदोंमोन दा बेखौ फार्स्ट जों नुदोंमोन ओरैनो इउटुबफोराव इउटुबफोराव जोंनि चेनेलाव नुदोंमोन नुनानै बिदिनो गोसो जाबाय नायबाय माथो बहुद साइदा दं बहुद माने धैल' बिफां फांसे गायबाथाय 25 बोसोर 30 बोसोर नांखागौ धैल' बे बिफां बे फुलिया धैल' 30 बोसोरालागै थाङो बा 25 बोसोरा थाङो धैल' बे 25 बोसोराव जोंनो बोसोरसेयाव जोङो नबार फाननो मोनगोन बे फिथाइखौ दामा जाहैबाय सेरसेयाव मथा मथि मार्केटआव 300 बा 350 बेफोरबायदि मोननाय जायो आरो पाइकारि रेट अर्थात इयावबो जुदि जाबाथाय जोङो बेयाव जुदि जाहैयो जों इनिफ्रायबो जों पाइकारि रेटआवनो हरगोन फार्स्ट टाइम थारमाने जोङो बेखौ मावनो थाखायनो ओरैनो जोंनि साइदा बारायनो थाखायनो पुलि बारायनो थाखाय जोङो थारमाने उनाव थारमाने जों बेखौ आरो बारायबावगोन बेखौ जों फार्स्ट टाइम टेस्टिंनि थाखाय बेखौ आं औवानि खुन्था होनाय जादों बेसे फुट होनाय जादों खुन्थाया बेसे गोजौ खुन्थाखौ जों ओरैनो 7.5 फुट लादों ओमफ्राय गायनाया जादों मथा मथि 7 फुट माबा गायदों 7 फुटनि गेजेर गेजेर गायदों आरो बेसेबां खुन्थिया इयाव टटेल मथा मथि 32 दङ 32 खुन्थायाव मथा मथि जों दा फांथाम करि गायदों ओरैनो नियम मथे फांब्रै गायनांगौ माने सिमेन्टनि पलबाथाय फांब्रै गायनांगौ दा बेवहाय फिउचाराव नोंथाङा बे औवानि खुन्थियाथ' बोसोरसे उनाव नस्थ' जालांगोन बा माने बायस'लांनो हागौ बेखौ मिथिगौ आंबो जे जों थारमाने दा अभाब अनाटननि गेजेराव थारमाने जों बे खेथिखौ मावनो नागिरदों थारमाने दा बेखौ जों टेस्टिं अर्थात
दा बेखौ जोङो बिनिफ्राय जोङो आरो बारायगोन सानदों जुदि बे खेथिया जुदि बे बोसोरसेयाव जुदि 8 मासाव जुदि आं जुदि बा 9 मासाव जुदि बे बोसोरनि गेजेराव दिनैनिफ्राय हमनानै धरिल' बे बोसोराव जुदि जोङो जि बे खेथिया साहिदाया बांसिन फिथाइ थाइजेनोबा अर्थात आरो जुदि 8 मास बा बोसोरसेनाव जुदि जों जुदि मोनो फिथाइखौ जों थारमाने बिनिफ्राय थारमाने जोङो बे खेथिखौ जों औवाखौ होला सिमेन्टनि पल बानायनाय जागोन आरो बे सिमेन्टनि पलाव जों थारमाने मोनब्रै गरे होनाय जागोन बे ड्रागननि फुलिखौ अर्थात जों मोनब्रै गरे बानायनाय जागोन आरो ओमफ्राय नोंथाङा दा माने औवाखौ एसे खुन्थियाखौ डिफारेन्स लाना गायखादों आरो ना गायखादों माने 1 बोसोरसेनि उनाव जेला खुन्थियाया नस्थ' जागोन बेयाव सिमेन्टनि पल लागायगोन ओमफ्राय भेराइटिया सि होनदों सि माने जि बि सि भेराइटिनि माबाया जाबाय फिथाइया सिङाव जाहैबाय माने पिंक कालारनि अके गोजोननाय थाबाय नोंथाङा बे गोदान जा आबाद बेखौ चिरांनि नैबे दुब्लिबारियाव रावबो गायाखै स' गिबि नोंथाङा लाबजेनबाय दा नोंथांखौ सोंदों नामा सोरबा बे सिजौ बायदि खेथिखौ मा बुस्थु बे होनना सोंदों बहुदानो बे खेथिखौ नुवाखै धरिल' किसुमाना धरिल' बेफोरखौ मबाइलबो बाहाया धरिल' किसुमाना नुदों दिनै सोंफैदोंमोन बहुदानो फुलिखौ लाबोनाय लगे लगे जे बे मा फुलि होननानै बे जाबाय ड्रागन खेथि आं बेखौ फार्स्ट लाबोजेनदों जोंनि एरियायाव एरियायाव माने जोंनि बेखिनियावथ' गैयानो रावबो गायनाय मानसि ओमफ्राय नोंथाङा मा इयुनाव जुदि आबादा साक्सेसफुल जायोबा बेनिफ्राय नार्सारि खालामना जोलै होगोन नामा ड्रागननि फार्स्ट टाइमनो जों नार्सारिखौ सानथ'वाखै बिनि अनगायै जुदि जोङो बिनि खेथिनिफ्राय जुदि जोंनि जिखिनि फुलि जायो ओमफ्राय बिनिफ्राय जों नार्सारि बानायनो हागोन लासैनो नोंथाङा होमबा आखा खालामदो गोबां मा जागोन होननानै ना गोबां दा इयुनाव फैनो लागा जिथु बहुदानो फरायो देबो बिदिनो MA BA फरायनाबो किसुमाना साकरि मोनजोबा आरो ना थ' बे नोंथांनि आबादनि गेजेरजों माने बेकार जेंनाया जोबस्रांगोन होनना सानगोन आरो सानदों आरो आंनि गोसोआव आरो दा नोंथाङाबोथ' BA कमप्लिट खालामना बेबायदिनो दङ थिगानो दङ गोजोननाय थाबाय आरो नोंथांनि बे आबादबारियाव फैनानै आं थारैनो बे ड्रागन आबादखौ खम खरसनि गेजेराव औवानि खुन्थियाजों ट्रायल हिसाबै माने इक'नमिकेलि गायनायखौ नुना गोजोननाय जादों स' नोंथांमोना नुनो हाबाय दिनै खम बाजेटनि गेजेराव जों माबायदि ड्रागन आबादखौ मावजेननो हायो लोगोसे फिउचाराव जुदि बे नोंथांनि साननाय बायदि नोंथांनि बाजेटआव जुदि जायोब्ला बेखौ सिमेन्टनि पलफोरजों कमार्शियेलि गायनो हायो स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो कमेन्टआव बुंहर लोगोसे नोंथांमोना जुदि ड्रागनखौ फिउचाराव गायनो गोसोब्ला नोंथांमोना जुदि ल' बाजेटनि गेजेराव गायनो गोसोब्ला एग्रिकालसार अफिसफ्राव खबर ला बेवहाय ड्रागननि फुलि नैबे समाव होबाय थानाय खोनानो मोन्दों आरो बेबायदि औवा बुरखानि खुन्थियाजों गायनो हागोन स' बेनो दिनैनि बे भिडिअआ बेखिनियानोमोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो गियान लानो हाबाय आरो लोगोसे फिन खेब खावलायबावो नोंथांमोना जुदि जोलैनि गोनांथि दङब्ला नोंथांमोना एग्रिकालसार अफिसाव खबर ला आरो जुदि जायफोर कमार्शियेलि गायखानो सानदों बाजेट दङब्ला फैसा दङब्ला नार्सारिफ्राव खबर ला लोगोसे बै नार्सारिनि बिगोमानाव बे ड्रागननि भेराइटिनि बागै एसे सोंस्लुनानै नाय जाहाथे बिथाङा गियान दङना गैया स' जोंनि बे कमार्शियेलि फार्मिं खालामनोब्ला सि भेराइटिया मोजांसिन आरो नोंथांमोना सिगां आंनि इउटुब चेनेलाव नुनो मोनखादों जानो हागौ बे चन्दन दैमारि बिथांजों मोगा मोगि लानाय लोगोसे भेराइटिनि सायाव स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोन्दों लोगोसे मोजां मोनदोंब्ला इउटुब चेनेलाव नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे नटिफिकेसन बेलाव अल खालाम लोगोसे जा बिथांमोना महिलारि वाइड एंगल चेनेलखौ फेसबुकाव नायो नोंथांमोना पेजखौ फल' खालाम लाइक खालाम स' गोजोननाय थाबाय नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायनो थाखाय बाय बाय गोजोन्थों